माबायदि नुदों लोगोफोर दा जोङो नैबे हाजोआव दंफैयो ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय आङो ससेब्लाबो दिनै बे भिडिअखौ लालायबाय ओमफ्राय नायदो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो दा माबायदि नांदों लोगोफोर ओरैनो जेरैबो हाजो जायगा ना हाजो जायगा ओरै जेरैबो दंफां लाइफां आरोना बेयाव गुवार फोथार आरो ओमफ्राय बेयो मोनसे हाजो जायगा जाहैबाय इयो ओरैहायनो नोंथांमोना नुहुरजोबखाबाय हनै ओरैहाय थांबायथाय डाइरेक्टनो नैबे हाजोजोब आरोखि ना लोगोफोर दा नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय दसे समब्लाबो आङो नैबेखौ नोंथांमोननो देखायनो होननानै बे भिउ जायगाखौ लानानै फैबाय लोगोफोर थ' नोंथांमोना मा जा मोन्दों लोगोफोर ना मा बुङो बेनोसै भिडिअफ्रा लोगोफोरना ओमफ्राय जेरैबो ओरै हाजो लाइन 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 जालांजोबबाय बियो बेसेबांबा बैनिफ्रायनो नांबोखादों बे हाजोआ ओमफ्राय दा नै बेयावनो दसे सम फट' लालाबायनायसैलाय होननानै लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा आङो ससे र' आङो नोंथांमोननि गेजेराव ससे देखायनोसै नायदो माने लकेल माखासे भिउ जायगाफोरखौनो आङो नोंथांमोननो देखायबाय थाबाय आरोना बेलायनै नोंथांमोना नुबायना ओरै टपलेट हाजोजोबसै इयो लोगोफोर नायदो नै बेयो टपलेट हाजोजोबसै ओरैहाय दा नायदो नै लोगोफोर बेनो थ' लोगोफोर आङो थांगासिनो दङ नोंथांमोननो देखायनोहाय नै ओरैहाय थांगासिनो दङ ओमफ्राय बै बेसेबांबा गोजौ हाजोआव जोङो गाखोनायनो हायो ना हाया आङो नोंथांमोननि गेजेराव माने गाखोनायनोसै आरोना ओमफ्राय आं हाजो गाखोनो हायादे लोगोफोर अयथासार मेङोना आं हाजो गाखोब्ला जिखुनु नायलांदो नै मोजां मोजां सिनारि डेक'रेसनफोर बायदि एकदम साजायनानै दोनखानायफोर बायदि आरोखि ना आप बैयो थिथासाबलै नै थिथासाब दा बिदिबो दंफां दङ ओमफ्राय लामाफ्रासो दंना गैया गाखोनो थाखाय ओरै बारा गोजान थांनो हानाय नङा जानो हागौ नांबाय हनै ओइ नोंसै नै मेगासिटि बै आखुन्दै खुदोंना लोगोफोर नै बेनोसै नै नुबायना जा भुटाननि जेनाखि गेलेम्फु भुटाननि मेगासिटि होनोब्ला बेनोसै ओमफ्राय ओरै नांजोबखाबाय गासिमबो ओमफ्राय दा बारा गोजान जोङो दावखोनो हानाय नंला मानो होनब्ला बिसिनिबो मोनसे खोथा थायो जाहैबाय दा बिसिनिबो माने बर्डार बेंगिरिफोर थायोना ओमफ्राय बिथांमोना एसे नुयोबा जोंखौ डिस्टार्ब खालामगोन ओमफ्राय एब्रथ' मोनसे प्रब्लेम जादों होननाय खोनादों जोङो भुटान बर्डारावहाय ओमफ्राय बिनि थाखाय माने गोजाननिफ्रायसो रायलायो बायदि आरोखि नुबायथाय गोजाननिफ्रायसो रायलायो माने ओइ बुस्थु थेव होनग्राजोंसो डाइरेक्ट रायलायहरनो जाहैदों दा ओमफ्राय नै बेनो आरोखि लोगोफोर नुबायना मैथो बोरैथो गाखोनोथ' नागिरदोंमोन आं अयथासार गोजौ नै डाइरेक्ट फैयोदां ने मानसि गिदिरना जोंनिया ओरैहाय मानसि गिदिरफ्रा डाइरेक्ट फैयोदां ने बोरैथो लामाजों गाखोनोसै दाबा ओरैथो नै दे गाखोदो ओमफ्राय माबायदि मोनदों बेबायदि बिराद मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगायावबो बेबायदि ओरैबायदि मोजां मोजां सिनारि दङ मानो होनोब्ला बियो जोंनि देशजोंनो नांजाबनाय जिथुनाखि भुटान कान्ट्रि दा जों जि जायगायाव दङ बियो भुटान गोलैबाय एक्सुवेलि गोदाव सोराव मालायनि हादरावहाय सिङाव हौवा हाबलाबायनो नाङा आरो जेनेबा जों दा ससे फैनाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय नै बैयावनो हनै जिथुनाखि जोबोद गिदिर मेगासिटि जानो थांगासिनो दङ आरोना टाउन ओरैहाय जाहैबाय मावरिया बान्दो सुसखेत ओरैबायदि गिदिर सुसखेत मावगासिनो दङ 30 कौटिनि सुसखेत खोनानो मोन्दों 30 कौटि बायदि ओमफ्राय बे माबायाबो बारजाया 50था ना 54था बेबायदि खोनादों आरो जिखिनि जा बिनि गेजेरावनो जागोन ओमफ्राय नै खाथियावहाय मेगासिटि टाउन थाबाय ओरैबायदि मोजां जासिगोन आरोखि भारत भुटान गेजेरावनो आरोखि ना दा माबायदि मोनदों ओरैनो फैनानै बेफोरबायदि सिनारिफोरखौ नुफैनानै हाजो जायगाफोरखौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों गोसोआवहाय माने हाजो दंफां लाइफांनि सिङाव थायोब्ला माने फिलिंसानो आलादा फैखायो आरोना आलादा फैखायो 24 घन्टा बार जों दा नै 24 घन्टा खानायफ्रा बिरनाय नुदों दा जोंनि जायगाफ्राव बारानो गैया आरोना जों दासो फैनायानो बावाखै ओमफ्राय दा हाजो जायगायाव फैयोब्ला नै बेबायदि एयार कन्डिसन माने 24 घन्टा नों फेननि सिङाव थानाय बायदि मोनगोन आरोखि नों गावखौनो ओरैबायदि थान्दाखा बरिया होनब्ला औ दा ओमफ्राय जों गाखोनो हागोन ना हाया दे थाबायलांसै नायनायनि र' हान्थुजों लानायदां हान्थुजों लागोन ने ओइनै मानसिफ्रा माथो नामायबोबाय भुटान पुलिस नङा बै एसेला होनो एसे जुम होननानै नै गन नङा रा मानसियानो खावनै
खामानि मावलायनायखौ नुवाखै नों नै दा बोजोबनो हानाय नंला ओमफ्राय लामाया बेजों मोनसेल' दंसै नै ब्रादार ओरै नै मानखोलाङोब्ला नोङो हानाय नङा दा बांद्राय सिदाद्राय नै ने एफा सिदाथ' हानाय नङा हा सिदाथ' हानाय नङा एफाग्राब ट्रेन लाहैजों गाखोहैनायनिसो ससे गाखोनायनानै सिंजों हाबहैनाय आरोना आयौ लाइफांफोर दं थालिरबो हैद हरै बांद्राय हनो थांजानाय नङा बांद्राय थांजानाय नङा गोदाव सोराव औ ओरै थाजोब्बाय इयो ओरैनो गोगोम गिदिर गिदिर दंफां दंखायोदां ने दाबो नाङालै थाङा थो बैजों गाखोनोसै थ' लोगोफोर जोङो बै दाबसे लामा दङ आरोना नैबे हाजोआव दा जोङो नैबे दाबसे जायगाजों थांसिगोन आरोना माबायदि मोनदों एसे गोसोफोरखौ एसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेबायदिनो लाब्रा स्टाइल लाबोनायसै खुनुनो हाजोआवल' ना माथो